लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सानसुमा नार्जारी ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आङो दङ लोगोफोर, दिनैहाय आङो न'आवनो दङ, माने गोजानावबो थांथ'नो हानाय जायाखै, भिडिअबो खालामथ'नो हानाय जायाखै, माने बिराद अखा हालागासिनो, माने जोमैयानो नै दाबो खारजोबाखै। बेनिखायनो आङो दिनैहाय एसे भिडिअबो खालामहैनो मोनथ'यैखाय आङो दिनै न'आव थानायखायनो एसे ब्लग बानायलाबायसै होननानै दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव ब्लग लानानै फैबाय आरो। मा ओंख्रि अबस्था संदोंथाय लोगोफोर, आं एसे दिन्थिनानै नायनि। ओंखाम ओंख्रि मा अबस्था संनानै दोनदों जोंना बिबाजैया, नायनि आङो। नै ओंख्रिया बे जाहैबाय आलु आरोना। आंथ' जानायानो दहाय खेबसेल' जादों, नै ओंख्रियाबो गैलामोन नै दसेनो। ओमफ्राय नैबाव जाहैबाय आलु दंबावो आरोना। ओंखामाबोथ' गैखाला नै एसेल'सै, मा जानो। आंथ' बारा जाखाया। नैबे जाहैबाय अन्थाइ बाजाब जाहैदों नै। गेसफ्राबोथ' गैखाला नै जेबो, फैसाबो गैया, सोनोबो हाया, मा जानो, उफाय गैया जाहैबाय। गलामनि खावरि। नोंथांमोना साननो हागौ आरोना, माने आंखौ इउटुबारनिफ्राय फैसा मोनो माबा मोनो होननानै। संनाय खावनाय जानाय लोंनाया माबोरै अबस्था, जेब्ला नोंथांमोना फैगोन अब्लासो बिराद बुजिगोन आरोना। बिराद अबस्था गाज्रि आरोना जोंना न'खरावहाय। मारै हागोन, न'आबो माला हागोन लोगोफोर, माला उन्दुनो मोनगोन, नै जाबो कमप्लिटबो जायाखै आरोना। दायो माबायदि अबस्था दं न'आहाय, थिङाथ' दोखांबाय नै, माबा बिबाजै दख'ना माबा ब्लाउस लामनायसो नुबाय नै। बेबादि थिंखौ दोजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै वालाथ' बेखौ होआसै। आं आसा गैया, मानो होनबा बे न'खौ खालमाससो हागोन होननानै आसा दं आरो। मानो होनबा कमप्लिट बानायनो थाखाय आखाइयाव रां गैया, बेनि थाखायनो आरोना। दायो नै न'फ्रानो गैखाया जेबोनो। ओमफ्राय बैयाव मन्दिर दं, ओमफ्राय नैबे जाहैबाय मन्दिराव जिरायग्रा आरोना मानसिफोर। ओमफ्रायो बैयाव आं उन्दुयो, बै खनायावहाय। ओमफ्राय नैबेवहाय जाहैबाय मानसिफोर फैबा उन्दुयो आरोना। लोगोफोर मा बुंनो, न'फ्राबो गैया नालाय, बेनिखायनो न'आबो हायाखै, कमप्लिटबो हायाखै। आंथ' उन्दुनो आसा गैखाया बे न' गोदानावबाबो। माने फैसा गैला कमप्लिट बानायनो, जेबो रांबो गैया, आंबो जेबो फैसा मोना नालाय इउटुबफ्रावबो। ओंखायनो बिदि बानायनो हाया आरोना। रायजालागासिनो आबां जाबां भिडिअ खालामनो हायो, फैसाबो मोना माबो मोना होननानै बिराद बिमा बिफाजों रायजालागासिनो आरोना आं लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो आसा खालामो, सापर्ट खालामो, बेफोरबायदि आङो न'खरखौ नायनो हायो, बेबायदि आं आर'ज गाबो आरोना नोंथांमोनाव। दायो नै थिं बेराफ्रा माबायदि अबस्था जानानै दं लोगोफोर, माने थिं बेरा हंला हंलि नुहुरजोबो नै, जेबो गैया नै। जोंनि न'आव ओरै फैबा जोंनि न'खौ नुहुरखागोन आरोना, ओरैनो जेबो गैया नै। नैबे थिं बेराफ्रा नै सेस, बाङा सिङा हरबाबो जेबो इलावबो जाया बे माथो, अबस्था गैया जेबो। ओरै नै लामायाबो नै माबादि, नै खारनायनि समान नुयो आरोना। नै नैबेबो न'आबो कमप्लिट हायाखै, बैबो मोजां नङा, बार फैबाथाय सेस थांजोबखासिगोन बे। जेबो माबा गैया, गलिफोरखौ नाय नै, लामाफोरखौ, थिं बेराफोरखौ। गोदो उन्दैनिफ्रायनो आं बिराद खस्थ' मोनबोदों, बेनिखायनो आङो बिराद गोसोआवबो दुखु मोनलाय लाङो लोगोफोर, बेबायदि आरोना। दायो आं उन्दुग्रायाव हाबलांनि, मा अबस्था दं। जोंहा रावबो गैया आरोना, बिमा बिफा गैया, बिबाजैबो गैया, बिदाबो गैया, बिफाबो गैया, आं हारसिंल' दं। बेनिखायनो दिनै एसे ब्लग बानायसैलाय होननानै एसे बानायबाय आरोना। माने गैया, माने बाजै आइमोना माबा लनसो बख'हैदों, माने लन गोदान सफैलायदोंनो, गोदान सरखारनि आरोना। माने दावराव जालागासिनो दे बिदाया, माने माबा बेटारि गारि बायनो बिराद दावराव जालागासिनो। माने मावनोथ' हालाना, हाजिरा मावनो हाला, बेनिखायनो मा मावगोन मागोन दा बाजैखौबो मारै जाहोनो होननानै बेटारि गारि सेकेन्ड हेन्डफोर नागिरलाबायबाय आरोना। माने माबा लन लायलाबायदों, रावबो गैया, बाजैबो थांदों आरोना। दा आंबो बादा होदोंमोन, लन दाला माजों सुख'नो मानो, हा हु गैया माबा गैया होननानै, बेबायदि आं सानदोंमोन आरोना। लन दाला होननानै देनां माजों सुख'नो, उफाय गैया, मा होनना बुंनो, आंथ' जेबो होननो हाया। दा हाफ्राबो गैया नै लोगोफोर, जेबो गैया आरोना। हाफ्रा जोंना नै गैखाया, माने बिथाल' जेबो मैगं जाया ना लोगोफोर, जेबो जाया। नोंथांमोना फैबासो मिथिगोन, जेबो बेफोरबायदि अबस्था नै। बै सिमाल' आरोना, बै हाया गासिबो गोदोहाय जोंनिजोंमोन, ओमफ्राय फानजोबनांदों आरोखि ना। नैबे हाया बै सिमाया बेनिफ्राय ओरैल' नै, बैनिफ्राय बै लामासिम, ओमफ्राय नैबेसिमल' आरो। होमबा मा बिथा लोगोफोर, माबा खुनुरुखुम बिगासेनि बारगोन आरो, बिगासेनि बारगोन खुनुरुखुम, बेबायदि आरो। आयौ, जिफोरखौ माबायदि गारसोनानै दोनो, सुथायखाया। अमाखौ खोन्थाहैनो आं नोंसिनो, अमाखौ र'। अमाया माबायदि हालोदाव दं लोगोफोर, फायखाना बियो। ओमफ्राय माबायाबो बेखौबो जावबावनांगौसोमोन, माने बुंबाय जाहैदों लोगोफोर खिया, माने बारा गोथौ जावखायाखै आरोना, पाइपआबो जालाना। ओंखायनो गय फुलियाबो माला देरगोन, आं बिराद गावखौनो आसरितसो मोनबाय। गयफोर बागान खालामनो हायोबालाय गावखौबो गोजोननायबो मोनगौ। अमायाबो नै लोगोफोर, अमाया माबायदि अबस्था, मासेया बहा थांखो नै। नैबेना जाहैबाय मेरगम आरोना लोगोफोर, बेना मेरगम, ओमफ्राय बेना मेमब्राम। अमानि नामा जाहैबाय बेना मेरगम, बैना मेमब्राम आरोना। माने बियो
जाय मानसिया गावखौ नायफैयो बा गावनि खाथियाव फैयो बेखौनो मेरगम गम नायबाय थायो आरोना बियो ओमफ्राय नैबेया जाहैबाय मेमब्राम नायब्रा खाथि जाबा आयौ मेमब्राम माने बोसोरसेयाव खेबसेल' दुगैयो आरोना बियो ओंखायनो बेखौ आं मेमब्राम नाम दोननाय जादों ओमफ्राय नैबेना मेरगम आरोना जायहा मानसि खाथियाव फैयो बेखौनो मेरगम गम नायो आरोना बियो ओमफ्राय बे मेमब्राम बोसोरसेयाव खेबसेल' दुगैयो फाग्ला बायदि लोगोफोर आंनि फुराना जाय नोंथांमोननि सिगाङाव माने 180 होननानै गोजान गोजानाव भिडिअ खालामहैयोमोन साइकेलखौ हगार हरलाबायोमोन आङो दिनै 180खौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों दिनै 180आ दिनैहाय माबायदि हालोदाव दं माबायदि अबस्थायाव दं बेखौ खोन्थानो नागिरदों आरोना दायो आंनि 180खौ नोंथांमोना नायदो माबायदि अबस्थायाव दङ नायदो लोगोफोर 180आ नोंथांमोना जाय 180 होननानै आङो गोबां नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामोमोन मायोमोन बेबायदि अबस्था आरोना सेस दाउखुमै जाजोब्बाय नै दाउ गग्रायाथ' दाउखुमैजोबखा ओमफ्राय बे साइकेलखौ मोजाङै सुनांसिगोन आरो जेब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्टआव हरो इन्टारेस्ट खालाम गोजान गोजानाव थां होननानै बुंब्लासो आं बे साइकेलखौहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामसिगोन आरो दायो माबायदि हालोदाव दं लोगोफोर साइकेला जेबो लिकबो जायाखै आरो आङो खेनसे बिल्डिं 2 थाला बिल्डिंनिफ्राय हगार हरदों अब्लाबो बे 180 साइकेला जेबो जायाखै नैबेल' देमदों आरोखि बेबायदि आरोखि हालोदा दायो अब्लाबो आं शेयार खालामफिनगोन इन्जय खालामफिनगोन एसे र' लोगोफोर दिनै आंनि 180आ माबायदि हालोदाव दं नोंथांमोनाथ' नुबाय जेबो जाया टाटा स्काई आरो आङो नैबावनो बडिखौ खालामो लोगोफोर माने सिगाङावहाय बिदिनो प्लास्टारनि दालाजोबनाय दंमोन गैला सेस बहा थांजोबखो ओमफ्राय दा नैबे गासिबो इटानि बानायजोबनायसो ओमफ्राय नैबे मोनसे आरो बे मोनसे नैखौ बांद्राय दिखोनाय जाला आङो प्लास्टारनि दाहोजोबदोंमोन सिगाङावहाय नै गैला बायजोब्बाय नै बिदि दादोंमोन आरोना सिमेन्टबो बायनो हाया मा उफाय दा 180आ माबायदि हालोदाव दं लोगोफोर बेबायदि आरो बावनो जिरायनानै आराम होयो आरोखि आं दा नोंथांमोनाथ' 180खौ नुखाबाय माबायदि हालोद गोजान गोजानाव थांबा आं नोंथांमोननि सिगाङाव 180 होननानै हेलमेट हमलायलायनानै आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ खालामोमोन इन्टारेस्ट खालामोमोन नोंथांमोनाबो गोबां इन्टारेस्ट मोनोमोन आरो गोबाङानो है सानसुमा नार्जारी माबाया हेलमेट हमनानै हनै भिडिअ हादों बेफोरबायदि गोबां नायोमोन आरो आंबो बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदोंमोन ओमफ्राय आङो सापर्ट मोनैनि जाउनाव मानसिफ्राबो एसे नांला बंसा गाज्रि कमेन्ट होनायखाय आंनि गोसोआ दुंखाव जानानै बेबायदि इन्टारेस्टखौ एसे गारबोनाय जादों आरो लोगोफोर आंथ' सिगाङाव माबायदि भिडिअ खालामोन इन्टारेस्टल' भिडिअ खालामोन आङो एकदम सानलाबायबानो दख'ना गाननानै बा जामा गाननानै बेफोरबायदिल' सानखायोमोन आरोना सिगां टाइमावहाय आङो दा बेफोरबायदि बारा गोसो गैथ'ला मानो होनबा बेफोराव उन्दैनिफ्राय खस्थ' मोनबाय नालाय बेनिखायनो आं बिदिखौ बारा इन्टारेस्ट गैला आरोना दा बेफोरबायदि खस्थ' खालामनानै माबोरै बयजोंबो सापर्ट खालामजानो मोनगोन आर्निं बख'नो हागोन होननानै बेखौल' आङो सानो आरोना दायो नै हालोदा माबायदि 180आ नोंथांमोनहाथ' नुखाबाय आरोना सेस अबस्था गाज्रि नों गन्थं दाबाब्ला नोंसोरनि फिसा नोंफाना मा नाम नोंफाना मा नाम होनदों मा नाम आंखौ दा गिसिखायोसो लाबोलाय इसेबां होनना लाबो गोथ' लाबो फैदो गिनाङा बाबु देनां एगजाम होनांगौ मिथिबाय दानिफ्राय फेन्दासो खानांगौ दानिफ्राय फेन्दासो गा बाबु मिथिबाय बाबु बडि दिखोनांगौ दे बडि खालामनांगौ सिख्लाफोर गोसथोनांगौ 180 लानांगौ बाबु आरो फै ओंखार इसेबां नायना हर लाबो फै ओंखारदो आंजों गाबगासिनो गथ'आ गाबनाङा बाबु गाबनाङा नै ओरै नाहर दे नै इउटुबार जानांगौ देनांहाय दे ओरै नाहर दे ओरै नाहर दे मोखां गाबलायबायसो आंखौ गिखायोसो आयौ मानो गाबदों नों मानो गाबदों मानो गाबदों ओंखार बुरैनिखौ मानो गाबदों नों खुसि जालायदों नों एरफै मानो गाबदों नों मानो गाबदों आंखौ नुबाथाय गिखायोना नोङो आरो फै मा नाम होनदों बेना मा नाम बे नामखौ हाजिमा होनना नामखौजों मानसि समाय बुदरसो नांगौ नामखौ बुदर आं नोंखौ बुदर होनखाबाय दा देरबाबो नोंखौ बुदर होनगोन आं बुदर माखौ नायदों नों माखौ नायदों बुदर औवाखौ नायदोब्रा ओमफ्राय दिखोग्राखौ नाय ओरैबायदि हालोदखा ओरैबायदि अबस्था गय बिफाङाव गाखोनानैसो बुदाव होयो बावनोमोन खनसे थैहाबलायनो नागिरनाया माने औवायानो जाला आरोना लोगोफोर दायो नै खानाया माबायदि अबस्था दुरुङाबो मोनसेल' लालाय बे समाव जेब्ला आं खालामोन बुंना मोननानै दाथ' बारा जेबो गैला बायहांसो जाबाय बुस्थुआनो मबाइल लानानै बुदावनो फैदो आखासो जाला हेलमेटनि अबस्थाखौ नायदोब्रा ओरैबायदि अबस्था र' लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थानि माने
हेलमेट सरि नै हेलमेटआ बेनोमोन आरो हेलमेटआ नैबे जाबाय गोजान गोजानाव लांफाग्रा हेलमेट माबाया साइन्स बाम्पार आरो हेलमेटआथ' नै जेबो अबस्था गैला लोगोफोर बेखौनो गोजान गोजान लाङोमोन दाथ' बाहायनाय जालाना हेलमेटखौहाय जेबो गोजान गोजान बाहायनाय जाला होमबाबो माबायदि अबस्था नुथाय हांगोमोरसो जालाजोबगोन खोमा हमथ'ला आङो माने सुनांगौसो ना बुस्थुआ बाहायथ'ला बोसोरसेयानो जानोसै बेखौ भिडिअ खालामनाया ओमफ्राय नैबे बेगखौ गाननाय जादों नैबे बेगा र' इमान गोबाव जाबाय आरोना बे बेगा नोंथांमोना मिथिखायो बे जेब्ला आं वानिटि होननानै बेजों भिडिअ खालामोमोन बे बेगखौ लांफायोमोन आरो आङो गोजान गोजानावहाय दासिमबो सोलिदों बे बेगा एलपिनिफ्रायनो दाबो दं फाग्ला मोनखायो आं एलपिनिफ्रायनो दाबो दंबा जुथाफ्रा मा हालोदाव दं लोगोफोर अनलि आंनाव जरानै दं नैबेथ' जामबाय बुस्थुआ बेजोंनोमोन आङो गोजान गोजानाव थांनानै भिडिअ खालामनानै बयजोंबो सिनायजालायलायदोंमोन आङो नैबेथ' बावाखै बायनाया मास मोननैसोल' जादों नैबेबो बावाखै सप्तासेल' जादों दा आंनाव एक्सुवेलि जरानैल'सै जुथायाहाय उन्दुनाय अबस्था टफि मा हालोद थायो जेबो हालोद गैया अबस्थानि जेबो गैया लोगोफोर आं उन्दुग्राया बावनो मा होनना बुङो लोगोफोर बेनिखायनो आङो जेबो आलासि दुमसिबो लेंहरनो हाया उन्दुग्राफ्राबो अबस्था गैया आरो जानो लोंग्राफ्राबो नै गैला लोगोफोर बिराद दुखुनांथाव अबस्था उन्दुनाय